खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 29 कार्तिक 1433 मायथाइ एबा 15 नभेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोद मोजां सान जानो थांगासिनो दं। जुलि जानाय जिउआव माबाफोर जेंनाफोर सोलिबाय थायोब्ला बेयो जोबलांगोन। हारसिं सुबुंफोरनि थाखाय जुलिनि थांखि फैनो हागौ। वृषभ राशि। नोंथांनि हाथरखिफोरा बुंगासिनो दि दिनै दाजानाय सोमोन्दोआ नोंथांखौ जिउसिम हेफाजाब होगोन। बेनिखायनो नोंथांनि साननायखौ मोजां लाखि आरो मोनसे सांग्रां थिरांथा ला। गोसोनि साननाय खोथाखौ रानलायनो थाखाय साना जोबोद मोजां जागोन। मिथुन राशि। दिनै नोंथाङा गावनि जिउ लोगोरिनि मोनदांथिफोरखौ गावनि गोसोनि गोथौथिनिफ्राय बुजिनो नाजानांगोन। बेयो नोंथांनि जुलि जानाय जिउआव मोनसे मोजां सोलायनाय लाबोनो हागौ। न'आव मोनसे धोरोमारि हाबाफारि जानो हागौ, जेराव नोंसोर सानैनि गेजेरजों सोमोन्दोखौ बाख्नायनाय जागोन। कर्क राशि। जिउ लोगोरिजों माबा मोनसे बाथ्राखौ लानानै मोनसे गोब्राब बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि क्रसजोंबो रायज्लायनो हागोन, जाय सानैनि गेजेराव रायज्लायनायनि खाबुखौ बांहोगोन। हाबा जानाय जिउआ खुसि जागोन। सिंह राशि। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों मोनानि जानायनि डेटआव थांगोन। बेयाव नोंसोर सानैबो गोजाम बाथ्राफोरखौ गोसोआव लाखिगोन, जाय गोसोखौ खुसि खालामगोन। दिनै नोंनि मोजां मोनलायनाय जिउखौ गोख्रों खालामगोन। बे साना हारसिं सुबुंफोरनि थाखायबो मोजां जागोन। सासे जुनिया लोगोआ नोंथांखौ लोगो हमनो फैनो हागौ। कन्या राशि। जायफोरा हाबा जानाय जिउआव दं बिसोरनि थाखायबो साना मोजां जागोन। गावनि पार्टनारनि मददनि थाखाय दिनै नों मोनसे गोदान खामानि जागायगोन। नखरनि सोद्रोमाफोरा नोंथांनि सोमोन्दोनि बिदिन्थि होगोन। हारसिं सुबुंफोरनि थाखाय समा सरासनस्रा जागोन। तुला राशि। जुदि मोजां मोनलायनाय जिउ खुंग्रा सुबुंफोरनि गेजेराव माबा मोनसे बाथ्रा दान्थेलायनाय दंमोन, अब्ला बेयो गोमालांगोन। नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों दावबायनो थांनो हागोन। बे समाव मोनसे गोजाम जिनिसखौ गोसोखांगोन। नोंथाङा बिसोरनो मोनसे अनथोबबो होगोन। हाबा जानाय जिउआ खुसि जागोन। वृश्चिक राशि। नोंथांनि बिसिया नोंथांनि मोनदांथिफोरखौ मान होगोन। फोथायनाया नोंसोर सानैनि गेजेराव थानाय सोमोन्दोनि सिनायथि जागोन, जाय गुबुन सासेनि थाखाय बिदिन्थि गोनां। क्रसजों सोलिबाय थानाय रायज्लायनाया मोनसे गोदान महर लानो हागौ, बेनिखायनो गोसो हमथा। धनु राशि। नोंथाङा नोंथांनि मोजां मोननाय लोगोरि एबा गावनि जिउ लोगोरिजों सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायाव आबुङै बिहोमा होगोन। नोंथाङा नोंथांनि पार्टनारनिफ्राय मोनसे सारप्राइज मोनगोन। हाबानि थांखिया हाबा जानो हानाय थागिबिफोरनि थाखाय फैनो हागौ, जायखौ नोंथाङा मोजां मोनगोन। मकर राशि। दिनैनि साना हारसिं सुबुंफोरनि थाखाय सरासनस्रा जागोन। दिनै नोंथाङा सोरबा जुनिया सुबुंखौबो लोगो मोनगोन। बे समा जुलि जानाय जिउ खुंग्रा सुबुंफोरनि थाखाय जुजिनो गोनां जागोन। नों रावखौबो जेबो बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगोन। कुम्भ राशि। मोजां मोनलायनाय जिउखौ साबसिन लाखिनो थाखाय नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों थाबायनो थांगोन। बे समाव नोंथाङा मोनसे अनथोबबो मोनगोन। बे समा हारसिं सुबुंफोरनि थाखाय जोबोद मोजां। सोरबा जुनिया सुबुङा जिउआव सौग्रावगोन। मीन राशि। नोंनि जिउ लोगोरिजों मोनसे गोदान खामानि जागायगोन। नोंसोर सानैनावबो गावजों गाव गोहो दं। हाबानि थांखिया हाबा जानो हानाय थागिबिफोरनि थाखाय फैनो हागौ। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।